लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय आरो बे समाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङानो दंथ'यो स' आं दायो बे समाव नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां होनो थाखाय बे भिडिअखौ खालामदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय जा मोनसे जोंनि लकडाउन सोलिबाय थानाय समावहाय जोंनि फार्स्ट फेज लकडाउना अलरेडि बारखाबाय बेनि उनाव दा सेकेन्ड फेज सोलिदों स' बे लकडाउना माब्ला खुलियो बा बे बेरामा माब्ला जोबहैगोन बेनि जेबो सम सिमा नागिरनानै मोनाखै थिग बे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां साराहै बड'लेण्ड रादाब निउस चेनेलनि गेजेरजों मोनसे क्लास 10नि जा फरायसाफोर दङ बिथांमोननो मोनसे अनलाइन क्लास होनो थाखाय थिग खालामदों स' बे अनलाइन क्लासावहाय बिथांमोना मोनथाम साबजेक्ट थिग खालामदों साइन्स मेथ्स आरो इंराजि बे मोनथाम साबजेक्टखौहाय बिथांमोना बड'लेण्ड रादाब निउस चेनेलनि गेजेरजों अनलाइन भाबै नोंथांमोननि गेजेराव बिथांमोना फोरोंगोन स' नोंथांमोना जेसे हागौ एसे बे बड'लेण्ड रादाबखौ साबसक्राइब खालामनानै ला आरो बे क्लास होनाय भिडिअफोरखौहाय नोंथांमोना नाय आरो न'आवनो थानानै मोजाङै गावनि सोलोंनांगौ आयदाखौ सोलोंनानै लानो थाखाय आंनि फारसेनिफ्रायबो माने आं नोंथांमोननो फोरमायना होनाय जाबाय स' गासैबो मिथिजाबाखैब्लाबो आंनि फारसेनिफ्राय नोंथांमोननो आंनि साबसक्राइबार नोंथांमोननो मिथिहोनाय जाबाय जायफोर बिथांमोना बा क्लास 10नि स्टुडेन्ट नङा स' नोंथांमोनाबो सोरबाफोर न'खराव दङब्ला क्लास 10नि स्टुडेन्ट अननानै नोंथांमोना बे बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला बिनि उनावहाय नोंथांमोना बे बड'लेण्ड रादाबाव जा माने अनलाइन क्लास खालामदों स' बेखौहाय नोंथांमोना दिनैनिफ्रायनो नायनो हागोन स' दिनैनिफ्रायनो बिथांमोना स्टार्ट खालामबाय क्लासखौ दिनै गिबि सानावहाय बिथांमोना स्टार्ट खालामदों साइन्स साबजेक्टखौहाय बिथांमोना होग्रोदों स' आं दा बावैसो बे निउसखौ नायदों आरो मोननाय लोगो लोगो नोंथांमोननो आं बे रादाबखौ फोरमायनो थाखाय आं बे सुंद' ब्लगखौ खालामदों स' नोंथांमोना बे भिडिअखौबो जेसे हायो एसे शेयार खालाम जाहाथे बयबो क्लास 10नि फरायसा बिथांमोनाहै बे रादाबखौ मोनो आरो जायफोर बिथांमोना अलरेडि क्लास 10नि स्टुडेन्टफ्राथ' मबाइल लाया स' गार्जेनफोरनो फोरमायना हो बिथांमोना जाहाथे बे बड'लेण्ड रादाब इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बे जा मोनसे कचिं माने अनलाइन क्लास होदों बेखौहाय नोंथांमोना गावनि फरायसाफोरनो माने न'आवनो थानानै लेखा फरायनायाव खाबु खालामनानै होयो जेन स' आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बेखौल' फोरमायबाय दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बाय